थाहैनाय बायदि मोनखाबायहाय आङो। मानसिफोरा आंखौ सप्तानैयावनो सिनायलायनो हायाखै। आयु, गामिनि मानसिफोरा सोर होननानै सानदों आरो आंखौनो सिनाय हालायलायाखै। आरो बोसोर बोसोर थाबाथ' मा जागोन, आंखौ रावबो इसा होननानैनो सिनायखानाय नंथारादां। जोंखौ मोजां मोनग्रा, आंखौ अनग्रा, जोंनि भिडिअ'खौ नायग्रा दादा दिदि मोनाबो ना दिनै सिनायलायनाय नंखाथारा। बे आंखौबो गोबावजोंसो नुबाय इसाखौ होननानै बुंलायखागोन बियो। आंनि दादा दिदिमोन, आंखौ नुयैया गोबाव जाबायमोन ना। आं हस्टेलावसो दंहैयोमोन ना। सोरबा सोरबा मिथियादां आं हस्टेलावसो दंहैयो होननानै। आं हस्टेलाव दंहैयोमोन दै। आं दिनै हस्टेलनिफ्राय न'आव फैदों। आं मानो फैदों नोंथांमोना नायदै। आं दिनै मा खालामगोन न'आव, आरो आं दिनै मानो फैखो हस्टेलनिफ्राय। जोंहालाय न'आव मानसि दङना गैया दिनै? माथो सिरिं स्र' गोजाथार। बाबा, बाबा, बाबायालाय न'आव दंना गैया जाखो? बहा थांदों बेलाय? बाबा, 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 नों बहा दं? बाबा। इसा, नों माब्ला फैखो? हो, सोरजों फैखो नोङो? सोर लायदों नोंखौ? आदै, आंनि बाबायालाय? मा जादों इसा? बाबाखौ मानो नागिरदों? ना फैसा नांगौ? आदै, नों बाबाखौ नुदों नामा? बेखौल' बुंना, आंनो फैसा नाङा। इसा, नोंनि बाबायाथ' न' सिङावनो थानांगौ। थांलाय थां, न' सिङाव नाहै। इसाया सोरजों फैखो गथ'आ? आरो दिनै बियो बिफाखौ नागिरफैदों? अन्य दिनफोरावथ' बियो माब्लाबाबो बिफाखौ गाबज्रिफेरामोन। माबा मोनसे जादोंदां, बेनिखायनो बियो दिनै बाबा बाबा होननानै गाबज्रिबाय थादों। जानांगौ गावसिनि स्कुलनि प्रिन्सिपालफोरा नागिरबायदों नों बिफाखौ। माबाफोर जायाखै बे, उनाव खबर मोनसिगोन दे। नै, माथो बेयावबो गैया। आदैया बुंदों न' सिङाव उन्दुनानै दङदां होननानै। न' सिङावबो उन्दुवाखै, बेयावबो गैया। बहा थांदों? बाबा! आयु इसा, सोरजों फैखो नोंलाय? मादै, नों आंनि बाबाखौ नुदों नामा? गैयाथ' इसा, नुवाखैथ' आङो। ओमफ्राय इसा, नों सोरजों फैखो? सोर लायखो नोंखौ? मादै, रावबो लायाखै, आं हारसिंनो फैदों। नै इसा, नों हस्टेलाव थाहैनो नांला। नोंसा मामाया मालाय अफिसाव खामानि मोनबाय। नोंसा मामाया बुरजा फैसा मोनसिगोन बे बारनिफ्राय। नों हस्टेलाव थाहैबा नोंसा मामानि फैसाखौ रावबो जाग्रा गैया। नों हस्टेलाव थाहैनो लादै, नों न'आवनो थादो। न'आव थायै थायै थिगसे माबा माबि जानो बिख्ल'बाय था नोङो मामानियाव। होमबासो मामानियाव फैसा थानाय नङा। मामानि फैसाखौ फोजोबना होजायै जायो दे। ए जोमै, खोनादों आं, खोनादों। औ, बिदिनो फोरोंनो नांगौ गथ'फोरनो। बिदिनो खोथा थुयै थुयै होनांगौ। बिदिनो फोरोंनो नांगौ। नोंसोरनि गियाना बेबायदिसो आरोना? नोंसोरनि मेलेमा बेबायदिसो? मोजां फोरोंनाय बायदि मोनदों ना माथो नों गावखौनो? नों सासे बिमाजों समान, नों सासे बिमादै। बिमादैहाबो बिमाजों समान मोनथाय दङ। नों गावनि फिसाजों समानखौ नों बेबायदिसो फोरोङो? नों मोजां फोरोंनो नालागि, मोजां शिक्षा होनो नालागि, मोजां लामाथिं दैदेननो नालागि, नों बेबायदिसो फोरोङो गथ'नो? ओरैनोसो बुंदों आयै, खबरखौ होदों आरो। औ, नों ओरैनोसो बुंदों होनब्ला आं फोथायगोन? खबर होनाया बेबायदि? खबर होनाया मोनसे बाथ्रा थायो। नों माबायदि बुंदों नों गोसोआव दङ? हा? नोंनि बुंनायाखि बे खबर होनाय जाबाय? लाजिया नोङो? हा? आयु, जोमै, बेबायदि नङाहाय। खोथा बाथ्रा बुंनायफोरा बेबायदि जानो नाङा। आं सि सोमना गारबोदों, सि सुहैनोसै। आयु हाबाब, न'खराव बेबायदि मानसि थायोब्ला न'खरा माबायदि जागोनहाय? संसाराव बेबायदि मानसि थायोब्ला माथो संसारनि मानसिफोरा रावबो सासेबो गियानि मानसि थानाय नङा। आरो गिदिर मानसियानो, गियान थानाय मानसियानो, बुजिनो गोरों मानसियानो बेरेफुबाय थानाय गथ'फोरनो जुदि बेफोरबायदि गियान होयोब्ला मा जागोन साननानैनो मोनला आङो।
गांसो जाग्रा मोसौ बोरमाफ्रासो गियानि जासिनबाय होमबा थाथ'ग्रा मानसि जादा गैला दैबानाफ्राव गोजावनानै थैजोबबानो जासै बेबायदिसो मोनजोबलाय लांबाय आं ओमफ्राय नोंबा थेम्फालि सोरथो लायखो नोंखौ ना दिनैबो खारखोमा बोलायबाय आइता গালিনি দেবচোন মই ইমান দিনৰ মূৰত আজি ঘৰলৈ আহিছো অকমাতো মৰম কৰা मा बुंखोहाय बेलाय आइता কি হলে लाजिबायहाय आं फिसौआ आंजों हारसा रायलायलायबाय मा बुंदों बुजियाबो रायदोंसो ना मारोसो ना बेबा दालाय मा होननानै बुंबावगोन आं रायनोबो हाला दा मा बुंगोन आंखौ बुजिलाबो आं आइता मानेबा मा होननाय जायो खोनाफेरा बुजिफेरा मा राव बेलाय কি হলে आइता नै आइता होनबाय थादों ना आंनि आलथा बिदों नामा आबै इसा नों माथो हस्टेलाव थाहैनानै बिराद हारसा रायलायनो गोरों जाथारबाय आं हारसा रोङाहाय आबै बर'नि बुं मा नांगौ बर'नि बुंबानो जाबाय दा आं होगोन ना आबै नों आलथा बिदों ना आलथाखौलाय बुजिदों आरोना आङो आलथा नांगौ दे ओमफ्राय मा नांबावगौ आबै हारसानि रायलायनांलाहाय आबै आयै गथ'आ खुसि मोनलायबाय नोंमारगौ आलथाखौनो बिमारदोंमोन बियो होगोन होननायखायनो जा खुसि मोनबाय फिसौआ आयै आबै सोरना आइताखौसो आलथा बुजिले आलथा बेंग्रि नालाय बिसोरखौ दिनैनिफ्राय हारसानि रायलायनानै दोननांसिगोन आं होमब्लानो माथो रायजानो गयो सोरथो फैदों एसेबां मिनिग्लाबगासिनो दे आया आइता মোৰ দেউতাক দেখিছে নেকি জানানে আইতা মই নহয় আজি দেউতাক সন্মান কৰিবলৈ সেৱা কৰিবলৈ দেউতাক মৰম দিবলৈ হোষ্টেলৰ পৰা ছুটি লৈ আহিছো আইতা তাৰপিছত ঘৰত আহি দেখিছো কি মোৰ বাবা ঘৰত নাইয়ে মন ভিতৰত ইমানে হেঁপাহ লৈ আহিছিলো কি আজি মই দেউতাক সন্মান কৰিম সেৱা কৰিম বুলি इसाया दिनै न'आव सफैबावलायबाय मा आइ मिस इउ मा उसरालाय आहाना आंनि फिसाजोआ एसेबां मोजां हारसा रायलायनो रोंबाय मामा नों एसेबां मोजां हारसा रायलायनो रोंबाय आइ हामथारबाय मामा हामथारबाय बिहामजो आबै फिसाया जा मोजां हारसा रायलायखाबाय नहय हारसानि आंनियावहाय आलथा बिफैदों मिथिगौना आबै सनाया नंगौना आयै हामथारबाय आइ दिनै नोंनि खुगायाव बेबायदि राव खोनानानै आंनि मेगननिफ्राय मोदै गलायबाय फिसा नों बेसेबां मोजां हारसा रायलायनो रोंबाय आरो मामा हिन्दी इंलिस गासैखौबो गोसो होनानै सोलोंदे आइदे हय मा মই শিকিম मामा नों बिदिनो गोसो होनानै फराय सना फांफुं दाख्लाम हस्टेलाव नाम्बार 1 लाखि नोङो दे नोंनि फरायनायनि थाखाय थाखा फैसानि नों जेबो जिंगा सिनांगौ गैया आइ नोंनि आबौआ आंनो साकरि होबाय आं साकरि मावनानै नोंखौ गोसो बायदि फोरोंसिगोन नोंनि जानो लुबैनायफोरखौ आं होबाय थासिगोन नों गाननाय जोमनायखौ गोसो बायदि गाननो जोमनो मोनसिगोन सिन्था दाखालामसै नोङो आइ नोंनि बिमा आं नों गोसो होनानैल' फरायथार दिनै नोंनि बेबायदि रावखौ खोनानानै आं जोबोद खुसि आं हारसाखौनो रायलायनो रोङा दा मामा आं बहाबा थांबा जा जारला जायो बुंनोबो रोंला बुजायनोबो रोंला बेसेबां खस्थ' जायो आंसो मिथिगौ हामथारबाय आइ नों रोंनाया হ'ব মা চিন্তা নকৰিব মই আছো নহয় মই ইচ্ছা হয় অন্য ছোৱালী নহয় মই জীয়াই থকালৈকে আপুনি একোৱে চিন্তা নকৰিব आयै आबै सना मामा दायो बुंदोलाय बाबाया बहा थांदों बाबाया मानो दाबो आंनि सेराव फैयाखै आं बाबाखौ लोगो हमनो लुबैदों मामा बाबाखौ लिंहरना मामा फैगोन नोंनि बाबायाबो नोंनि सेराव फैगोन आरो नोंनि बाबायाबो नोंखौ जोबोद अनगोन बियो खिहैदों र' फैगासिनो दां आबै आरो मामा आं दिनै मानो हस्टेलनिफ्राय फैदों नोंसोर गोसोआव गैया नामा दिनै दे फादार्स डे आं दिनै बेनिखायनो आंनि फादारखौ लोगो हमनो फैदों जों बेयाव थाबाय थानोसै नामा थौदोना
बाबाखौ लोगो हमहैनोसै फै आइ सना फै हेपि फादार्स डे बाबा जिउ गोलाव जाथों गोबाव बोसोर थांनानै थाथों मानसि गिदिर जाथों आंनि फिसा हिन्जावा इसोरा आंनि आइ फिसाखौ आशीर्बाद खालामथों जेब्लायबो बेबायदिनो गावनि बिमा बिफाखौ मान सनमान होनो गोरों जाथों गावनिख्रुइ देरसिन मानसिखौ सिबिनो गोरों जाथों आरो इसोरा आंनि फिसाजोनि साननाय हनाय थांखि सिमां गासैखौबो जाफुंहोथों सिखारदो आइ आबौ आंनि आबौ जिउ गोलाव जाथों आबै फिसा जिउ गोलाव जाथों आंनि आबै सना आबै सना मानसि गिदिर जाथों आंनि आबै सनाया मानसि गिदिर जाथों थांखिफोरा जाफुंजोबथों आंनि आबै सनानि हामबायसै आबै दे सिखारदो मामा इसा मामा सना आंखौ खुलुमनो नांलायला दे आइ जाबाय थोबाय उथिदो आइ सना उथिदो आइ सना इसा नोंखौ लानानै आंनि सिनायथि नोंखौ लानानै आंनि संसार नोंखौ लानानै आंनि सिमां नोंखौ लानानै आंनि गोजोननाय आइ सना नोंनि फारसे आंनि अननाया अराय सम दैसानि दै बायदि बोहैबाय थागोन आइ आं थांनानै थासान्दि नोंखौ जेब्लायबो खुसि लाखिनो नाजागोन आं थांनानै थासान्दि नोंनि मेगनाव आं मोदै बोहैहोआ आं थांनानै थासान्दि नोंखौ रसा फोनाङा आं थांनानै थासान्दि नोंखौ जेब्लायबो आं मा होननानै बुंबावगोन आं फिसा जाबाय फिसा उथिदो दे दानिया गासैबो गाहायाव जिरायजोबदो आरो आं हारसिं गोजौआव जिरायगोन आच्छा दाथ' बेयाव जोंनि फेमिलिफ्रा दंफ्रामजोबोआनो साथाम मानसि गैया बिसोरो बहा थांखो दङ आं फैबाय आंबो फैबायलाय आंहालाय आब'जोंसो जिरायगोनलाय दाथ' जोङो जमा जिरायबाय दा जोङो मा खालामगोन मोनथिगौ ना दिनै मोनथिखायो दा दिनैनि साना मा सान दिनैनि दिना जाबाय बिफा सिबिनाय सान जोङो दिनै बिफा सिबिनाय सानाव जोंहा फेमिलियैनो जोङो फांसन बायदि खालामगोन आरोना बिनि सिगाङावनो आं बिफाफोरनि सोमोन्दै फंनैसो बुंगोन आरोना बाबा आंथ' नोंनि फिसाजोना दिनैनि दिनाव फिसाजोफोरा फिसालाफोरा बिफानियाव जा जा बियो बेफोर गासैखौबो होजोबखानांगौनो आरो फिसाजो फिसालाफोरनि बिनायखौ होआलासिनो थानानै फिसाजो फिसालाफोरखौ हांमा दोननो मोनानो ए इसा बिराद मोजां आइडिया लाना फैदों माथो नोङो हो हस्टेलनिफ्राय नोङो बिराद मोजां आइडिया लाना फैदों माथो दिनैनि बे सानखौ नों नेबाय थानानै सुट्टि लाना फैलायनानै नोङो बिफानियाव दाबिनोसो फैदों आरोना हो बेनो नोंनि बिफा सिबिनाय सानखौ मानिनाया हाट आयं नंमारगौलै आब' इसा बुंनाया नंमारगौलै हाट आंनाबो बिफाया बहा थांखोब्रा आंबो बिफानाव दाबिगौमोनलै दिनै केटिएम दाबिगौमोनलां ओइ आगै दे जोंहा सानैजों लोगो नांनानै थिगसे दाबिखानोसै दिनैनो सान जोंनि बिनाया नङाबा मोननाय नङा बाबा आंनो ना मबाइल गंसे नांगौमोन हरावहाय जि खस्थ' जायो हस्टेलाव मालाबा कारेन्ट थांना होयोना कारेन्ट थांना होबा जा खस्थ' जाखायो खिहैनोबो हाया जाहैनोबो हाया बेबायदि जाखायो बाबा बेनिखायनो आंनो मबाइल गंसे नांगौ आरो दिनैहाय बाबा होआ होननानै बुंनो मोनखाया दै आं हले गाबोन हस्टेलाव थांफिनगोन आंनो गाबोननो मबाइल गोदान नांखागौ हाट आयै बिमाफ्राबो होआलासिनो थानो मोना नालाय दिनैनि दिनाव ए गथ' बिराद रोंदोंथ' नोङो किचेनाव थाहैफानानै नोंसोर सानैजों दहायनो रायलायखोमानायखौ नुखादों आङो दिनै बिमा सिबिनायनि सान नङा बिमाफोरनि जेबो सान गैया दिनै बिफाफोरनिसो नोमफानो हायोब्ला बि नोमफावले गैया आं मिथिखाया आं बिनो मोनखाया आबौलै आनो किचेन नांगौलै आगै आबौनियाव बिनो मोना बाबानियावसो नोंनि बाबानावसो बिनांगौ नोंनाथ' बाबायानो गैया बाबानावसो बिनांगौमोन नोङो आइलै बाबाखौ फन होना लिंहरलै बाबा होगोन ना आंनो मबाइल दे मामा नों उन्दैथ' दाबो नों मबाइल लानो मोना
आं नोंनो टर्चखौनो गंसे बायना हरगोन सिरि था नों बिफा नों जेबो मिथिया बिनि सालुखौ मिथिया नोङो हो बिनि सालुखौ मिथिया नोङो मबाइलबो हरनो मोना टर्चबो हरनो मोना हस्टेलाव एसां गथ'फोर जेरै दङ बिदिनो थागोन बेबो मानसिफोरा थैयाखै हस्टेलाव थानानै कारेन्ट गैयालासिनो थानांदों माथो मानसिफोरा थैयाखै रावबो नोंबो जेबो जाया आइ बिफा नों बेनिफ्राय खारदोलाय नों बेनिफ्राय खारदो बिफा सिबिनाय सानखौ बिफाखौ सिबिनो फैदों ना दाबिनो फैदों बियो दिनै बिफानाव नायनो आं बेखौ नों उथिलाय बिफा नों बेनिफ्राय खारदो बाबा सिरि था बाबा बाबा होख्रावबाय थानाङा नोङो आबै माथो नोंना बाबायानो खारबायसो औलै आबै आंनि बाबाया माबायदि हस्टेलनिफ्राय आङो एसां थाबायनानै फैलायदों बाबायानो खारबायसो हनै आंनि खोथाखौनो खोनासङा अनखाया बाबाया आंखौ दे दिनैनि प्रग्रामा जोब्बाय बाबाबो गैला नालाय प्रग्रामाबो जोब्बाय मोनथिखागौ आङो नोंनि एक्टिंफोरखौ मोनथिखागौ आं नोंनि सालुफोरखौ बेबायदिनो बायदि बायदि बुंफ्ला बुंफ्लि बिमा बिफानिफ्राय बिराद दाबिना लानो रोंखायोना नोङो बिराद प्रग्राम लानानै बिफा सिबिनाय सानखौ लानानै फैदों बियो दिनै बिफा सिबिनाय साननो मा खोनासंनो बिनि खुगानि रावफोरखौ थोद आब' बिसोरजों जायालै जेबो थुदोलै आब' जोंहा गेलेहैनोसै बहाबा गोबाव जाबाय नोंजों गेलेनो मोनैया माथो होनबावनो दानि जुगनि गथ'फोर जोनोमनिफ्रायनो रोंखा राखा फैखाजोबनाय रावखौबो जेबो बुंनो हाला सोरांस्रि नोंनि फिसाजोजों लोगोसे आंनि फिसालायाबो गाज्रि जाफासिगोन बायदि मोनबायहाय आंनि फिसालाया खावलु खावलायावलाय रोङो खिन्थु बिदि बिलौ बिलाव रोङामोनहाय नोंनि फिसाजोजों थानानै रोंफाजोबसिगोन बायदि मोनबाय आङो बिब'आनो सैतानब्लालाय फंबायाबो जाखागोनथ' स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौबो एसेयावनो दोनथ'नाय जाबाय गोबां अखा हागासिनो अखानि गेजेरजों भिडिअखौ बनायनो गोनां जाबाय अखानि सोदोब एसे हाबदों जानांगौ खोनानायाव एसे उसुबिदा मोनगोन गाज्रि दामोन माथो खालामनो अखाखौथ' लाखिनोबो हाया लोगोफोर हराव साबधानै था एसे भुटाननि बान्दो बायदोंनो बबेथिंबा बाना जाजोब्बाय हायोब्ला रायजो राजा नोंथांमोना गाव गावनि नांगौ बुस्थुफोरखौहाय गाननाय जोमनाय डकुमेन्टसफोरखौहाय बेगफोराव सोनानै दोनखादो बोरैबाफोर बायचान्स खारनांगौ जायोब्ला लानानै खारनो हानाय बायदि आंथ' रेडि खालामनानै दोनखाबायानो रायजो राजा नोंथांमोन दे लोगोफोर बिदिब्ला मोजाङै थादो आंबो मोजाङै थानोसै थर खालामनानै उन्दुदो हरनि गेजेरफोराव जाहाथे दैबानाफोरा साग्लोबा आरो गाबोननि फैनो गोनां समफोरखौ लोगो मोनबावसिगोन अब्ला माथो होनबावनो ना लोगोफोर बाय बाय